लुगैजोबथारबायले सलायनो आब'नो स्कुटि बायना हो आंदां फैसा सानगासिनो थारने गोसोखौ बोरै मोनदो जोबोद मोजां मोनदो होनलाय हेलो फ्रेंड्स वेलकम बैक टू माय एंड महिलारी यूट्यूब चैनल। आप लोगों के बहुत दिनों के बाद वापस आया हूँ एंड महिलारी। आज बहुत ही अच्छा होने वाले हैं और वीडियो मजेदार होने वाले हैं तो वीडियो को एंड तक जरूर बने रहना। तो चलो दा लोगोफोर जों थांनोसै जों सालबारियाव थांना होनदाय आब'नो स्कुटि बायना हो आंदां इउटुबनि फैसा मोननायदो अच्छा हा नों आं ओंखामा संना जादो मा गारि बायदो मिथिया मा गारि बायोबा दा माखौ पसन्द जायो बायग्रायाबा थांबाय थानोसै दा थौ हा गल्ला मिथाइ दे दायो थांनोसै आरोना जोंहा आब' लाङा मालाय आब'खौ लांफायासै पिलपिलिनो थांग्रोबाय थौ थौ बाबाया मास्टर बाबा एकदम बारे पिलपिलि सलायखावखायो आरो एसे गोबाव माखौ लायो थाब बास फैदो थाब थाब बासि टाइम गैया माखौ नैखौनो फसायदोनो फिसालाया नोंसा स्क्रिस जाखालायनायनि आयौ स्कुटिफ्रा गिलु बालु दामा दामिनो माखौ लानो बाबायाबो इखौनो मोजां द इखौनो मोजां द इखौनो बायगोन दे लुगैजोबथारबायले सलायनो ओरै ओरै होलाया मानो साफ्रिलाय दे ब्रुम ब्रुम होलाय गोदोर गोदोर जालाय थुख्लेयैनो गांगा थफानि थख्लिया फैसा सानगासिनो थारने बा सानगासिनो खैथा जाखो दैयाव नै दायो लोगोफोर फाइनालि आब'नो बे स्कुटिखौनो लामारबाय आरो हेन्देल सेन्देल माबा लाइटफोरखौबो होखाबाय आयनाखौ मालिकआ मा खालामनांगौ फट' दिगा आन्दालै नोंखौ जाम्बि आं गिटार मिथिथारा ना मा खालामांदों जालायबाबो वाव गारिनि मालिक जाबाय होमबा दिनै फाइनालि टक्लिया हेलमेटबो मोनदोंस आनबक्सिं खालामांदो नै फिसालाया दे आनबक्सिं खालाम दे मोजाङै बिसि मोजाङै दे
Dangkumnya berapa bra? Kali deh. Mana? Sesta. Deh. Jangan. Deh. Bapak woi. Nah, hati kesnya nah. Hati kesnya. Hati. Nei besera माने हाखु दाखु बेदरखौ अरख'दोंमोननो ओमफ्राय इयावनो स्रोदनो हाथाया गलांदोंना वा सोलायबायानोसै आं टक्लिया वा गोसोखौ बोरै मोनदो जोबोद मोजां मोनदों खुसियानो लाखलायनो हायाखै आरो इया Iku pokoknya ke. Foto korban ini. Video mana semua? YouTuber mana? देखा बाबू दे YouTube. Oh, अच्छा. Sekali saya lo. Dalam video. Pura mobil yang mana? YouTube की ऐसे nmahilary. nmahilary. सांस में एक बार. nmahilary. Ni birai dar rakom deneng ke. Pogoban. Kusiana. Bayang lah kau nanti lagi. Sini ki. nmahilary. Space. Ini kesulitan nih gue. Real. ऐसा से. Mini pun selir. Ayang di kan mini. Sekarang kau bah. हाँ कोरी दिया सु कोर्सु. Oh itu ya marma. Aku itu horek. Oh itu horek. Ada reels saya dah madami. Reels video. Ini kusikan nanti nih. Ini kusikan nih. Horor solai ini ayah horor solai kan nanti nggak? Solai kan apa? Naik dah. Naik ke mana sih? Kata yang mana? Mana solai kan? Scooty gak kena apa? Maram. Masih ada ya? Scooty gak kena ini apa? Gak kena ini. Tidak interest ada. Solban nolio ek baru bisa. Finally bahir जाबाय आरो स्कुटिया सलायनो हासिगोन जोंहा टेस्टिं नायबाय आरो सलायनानै ओमफ्राय नानि बोरै मोनदो स्कुटि मोननानै मोजां मोनदो नोंलाय बाबु Moja munde. मोजां मोनदो बिमायालाय बोरै मोनदो Aku moja munde. मोजां मोनदोनो ओमफ्राय आङो माने आं लोगोफोरखौ थगायदो आरो आंसो स्कुटिखौ बायना होदो होननानै इदि नङा लोगोफोर जोंहा बाबायासो बायना होदो आरोना जोंहा आइदो बाबादो बायना होदो आंसो बायना होदो होनना थगायदोंमोन कसमानि लिलि लाला लाजोब्बाय बापा आर'नाइखौ गाराखै नामा नों दाबो Ayah nomor ini nang mana? न'आलागै थांगोन नामा नों इदि Ayah boin bukis nang mana? Honda डिलारनिफ्राय मोनदों होननानै नामा आर'नाइ मालाया स्कुटि मोनबाय आंहाबो हेलमेटआ गंनै फ्रि मोनदोंमोन ओमफ्राय ना हेलमेटखौ गंसे लाखाबाय आरो आङो लासिं सिं सोरनि एकाउन्टदो फैसाया दानगोन फाइनेन्सआ Angin. Bisa nggak nang begitu? Naya aku. एखेब्रा बिराद गोजोनदों होमबा स्कुटि बायनो होननानै गथ' बोसोरनिफ्राय बुरिलायबाय आरो बेसेरा दासो बिफाया बायना हरनायखाय खुसिखौनो लाख'नायखाय सिख्लायावबो मोनासै दासो मोनबाय हाबा जानानै गोजोननाय मोनजोब्बाय होमबा दायोथ' नों बेदर जाखानांसिगोन गवा नोङो बाबाया दाउ जायाना जोंहा अमा जायाना दाउसो जायो लकेल दाउ नानि गस्लाखौ अबाव बायनाय मोजां थानदो गिदिंनाखिनाय मोजां थानदो थ' लोगोफोर दायो जोङो स्कुटिखौ न'आव लाबोबाय नै बा बिबारबो सारजोबना दोनलायदो नै माने जोंहा सबायझाराव लाबोबाय जोंहानि आंनि जोनोमगिरि न'आव ओमफ्रायनो दायो न'आव एसे ओंखाम ओरि जादो आरो बेदर ओरि लाबनानै आब'आ माने स्कुटि गोदाननि एसे न'निफोरखौ जाहोबाय आरो बेदर एसे लाबनानै बाबानोबो लांनो नागिरदों बाबाया न' सिङावसो जागोननो खामानि मावबाय दं माबा माबि कागज ओरि लिरबाय दं मालाय मास्टर नालाय
ओमफ्राय नै इथिंजाय जागासिनो बा न' सिङाव जाया नामा नोंसोरलाय जाया मा मोनजाखो दाउ लकेलजों आलु ओमफ्राय मैथाजों ना राङालावजों ना गोरान गुमाया मिनिगासिनो स्कुटि गोदान मोननानै आंनि नङा नै जोंहाबो बैनाय फिसा नै जोंहा बाजै उन्दैनि फंबायो मेट्रिक लिरदो नोङो मोनजाथारनांगोन दे हले गासिबो जागोन गासिबो जागोन बोरमा अमा फिसिगोन ना फिसियाखै बोरमा दाउ गासिबो हांसोबो अमाबो दं मोनजाथारनांगोन दे बावथारना दे आंखो जानो मोनजाथारनांगोन हले मावजिखौ हमनोसोलै खोब्रायालाय माबायदि मोनदो स्कुटि मोननानै आंनि नङा आंनिसो आनैनि स्कुटिखौ नुना बोरै मोनदो बाबु मोजां मोनदों नों गाखोनो मोनदों ना मोनाखै साना बाबानाव बिहरनाय बाबानाव बोरै मिनिदों नोंलाय बोरैबा मिनिथारदो जोंहा बैनायाबो इउटुब चेनेल दंनो बगा ब्लग मा होनदोंमोन बगा ब्लग इउटुब चेनेलनो बयबो थांनानै साबस्क्राइब खालामहैबानो जाबाय जोंहा बैनायनि चेनेलखौबो गासिबो खालामहैबानो जाथारबाय आंहानि हाबानि भिडिअबो होना दोनलायदो बायो दाखालि मेन्डेलान खालामगासिनो दे ओमफ्राय ओमफ्राय